Sakhamya Klai Tongjak Sabrum MLA Para Purbo Mono Bongolni Sakrai Mokno Chubawika 39 Mono Amsaini Tifra Mothani Adongra Thangai Chubawika 39 Kendroni President Monindra Tripura Trapa paka itu melane kata cikowo tengah pijangnya kata saja pelajar gua pun sudah de district member atau de intelligence member na adi kita tu lihat kata pun sudah de Molinda Amoda Julibi head district masih pun sudah kata ya sudah tu pun sudah tujuh tambah sudah saja pelajar tu Oleh, belaina hambai sari kaham ini jotono kamani hanai ini ani 39 assembly ini TWF ni presiden ma angbai bhapai dong manjalja ada center ni madam rogoto ada district ni madam rogoto ada district ni ini ani yang yaksi bakal general secretary sabdi Amol P Mohoday जोंनि जत मिलिलायै जोंनि पूर्व मनोबनकल साख्रि मगनि नखायै बासायनि मोनलाय अंग्य मग मनि नखायै जों कससा बना सुबासुरानि बायफाय तामानि जों खानाय फायो जे साख्रि मग दिनि दीर्घदिन असुस्थ तंमानि पेरालाइसिस याति हिमिया आबनि बायनो जों दिनि 39 एसेम्बलिनि जत बमा बदल लंनो तयै एवं आनि पार्टीनि बररनो युथनि बररनो जत तै जों बाहाखलाय थानथाखलाय मने जों दिनि नायानि फायजा এবং খুব নুকজা বনি অবস্থানবো খুব করোনা অবস্থা দরতম অনসং তিনি পার্টিনি তরফতৈ जों कससा बनो सुबानि हनै तिनि इ जागा जों फाय सपायजा जों तिनि बबाग्रानि आइडियोलॉजी बाय तिनि बबाग्रानि नाहार मंबाय बबाग्रा जों सब समय सा जे जाया जुगे जेरो तंसिरो थांकेनो नायदि हनै आबनि बायनो जों बबाग्रानि नाहार मंनो नायखय बबाग्रानि जों जे आइडियोलॉजी गामनो नुखै जों तिनि इरो कससा बनो सुबासुरानि हनै फायजा तो आं साना नायो तिनि बबाग्रानि आइडियोलॉजी बाय जों जत बाहाखलायै तिनि जेरो तिनि पिपा सारक साया सुगिया तंनाय जों सि जागा थाङै बंनो कससा जत मानसा जों जत मिलिनाय पाल खलाय फलायै जों तिनि पिपा सारनो जुबान सुरानि बाय जाते अदर भबिष्यत जों तिनि जेरकम खलाय कससा सुबासु रमनाय सि सुबासु आरो जुदि तिनि बराव खामिया तंनाय जों तिरबो सुरानि चेष्टा खलायनाय जतनो हामबाय हारिजाम जों आरो कायमा हालाय हासे हाफांनो कयनाय तिनि जरा खामिया तंनाय रं बंनो कससा सुबासु रानि बाय हासे हाफांनि तरफ से